Ê, mà hả lăng nữa? Mà không mà hả lăng nữa? Wow. Hai chỗ lăng nó ra hi gần. Ơi. Hai chỗ lấy hai chỗ. Ôi, ôi, anh lên về đằng nào? Ơi, bà bảo được smart chưa? Wow, mà sao gặp ra này habru lít chi bay. Bilit lít chi bay. Cái topic của rồi là habru lại vậy. Lau xin nào mà cơ? Calcutta Bombay suicigen. À, un chile man bili bet hadeng nulai. Mà cứ lại. Mujang pun babu dai dang. Mujang babu dai chứ. Lagaw. Ông sĩ cứ đàn sĩ giàn sĩ. Làm gì cứ nâng ra đi. Dạ gần đi. Làm gì không ạ? Bedot, oma bedot. Ini jagra le ini. Ini belek. Ta giờ này nhỉ, chỉ ra chứ cũng nè, nè. Đeo đeo, sung bảy, oma bedot. Oma bedot, tuh ini mana ya oma bedot. Raja ni. Bandu thiena ini cuti जानाय खना फैसा बिदों खांनानै फैसाखौ खांना बेदर अमा बायना जायो आरोना जोंनिया दंबावो माखासे ओरै दिनदोंनि माखासेखौ संबाय आरो दा दंबावो नै बेयावलाय बियो मा मैगं लाफा दाउ नै दाउ लाफा बेदर लाफा मैगं दाउ बेदरनो बेयाव आरो बे अमा बेदर भाजा नै संग्राया गोथाव संखायो आं गोथाव जामारो जानायाबा हिनजाव संनाया जानोसै आरो ना दै नोंथांमोना नुखाबाय ना अमा गोदानायखौ अमा लाबोनायखौ आरो ना दा संबाय जानोसै नायलांबाय थादो ना बरिया ब्रेम ब्रेम प्रदिस जागोन सेव जोंहानि अगदाबा बिदिसोलै नै रायजोफोर गेसबो गैया जोंहा अदाबावनो संना जायो आरोना बेनो गोथाव बरिया गेसफोरखौबो सोनो हायाब्रा दामानो अफारखा हाजारनि आप अबा बोरै सोना जानांगौ दे दुखिया मानसिफ्रा ना बेयावनो संना जाबाय आरो नै अदाबाव संनायानो बरिया गोथाव जायोना जानोसै लोगोफोर खामफ्लाय लाबाय खाम जानोसै खामफ्लायाव जिरायनानै नै ओंखाम लाबाय नै लाफा दाउ आरो बे अमा भाजा जानोसै आरोना जोंनिथिं जाबाय बरिया लाबायनो नै बुरियाबो Bahannya lebur jangan ikut ini saya cuma handang ada. अखाफोराबो गिदिर जाथारबाय माथो हनै ज' जाखांबाय आरोना लोगोफोर बेदर ओंखाम जाखांनायनि उनाव मा जायो आं
गय हानलायनांसिगोन खोमसिबाबो बारियाव फैबाय नै गन लाबाय गय बिफां गुदियाव थांबाय गाहाय दामबुल जाबायलै माथो थाइसे और किधर चला गया थाइसे दंबावोमोन बिथिं माबा ओइ बेलाय मोनबाय ओमफ्राय नै जानोसै गय फाथै जानांसिगोन गय जानोसै जाबाय जाबाय गयबो ha नोंथांमोना जायोना जाया मिथिया नाथाय आं हले जायो आरो ना ओंखाम जाखांबानो जानांगौ गाहाम मोनो आरो ना खिन्थु जानो हायाबालाय थिगानो जायाबा मोजां आरो ना हाथायफ्रा माराम जाया माथो खालामनो गामियारि ना आदोद आखु ना मा होनगोन बेखौ अभ्यास ना बेबायदि जालांबाय आरो ना जाबाय थानो ओंखाम जाखांबानो लोगोफोर भिडिअखौ बेसे नायलांनो थाखाय नोंथांमोन बयनिसिम साबायखर आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो हागोन लोगोसे शेयार लाइक खालामगोन मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना लोगोफोर दिनै भिडिअखौ जों एसेबां दोनथ'नोसै ना गुबुन मोनसे भिडिअ आरोबाव लोगो मोनलायसिगोन बाय